खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिनि गोख्रों दाबि बिथां राजु नार्जारिया बुंथिदों जे फैबाय थानाय समाव 2025 मायथाइनि जे सेप्तेम्बर दानाव जे बिटिसि बिसायख'थि जानो थांगासिनो दं बे बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाया हारसिंनो गोबां मासि लानानै सरकार दागोनखौ बाथ्रा बुंथिदों बिथां राजु नार्जारि बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंथिदों थामहिनबा बिथाङा दाबि खालामदों जे फैबाय थानाय समाव सिंगेलैनो बे समाव बिटिसि खौ खुंगोन होननानै बाथ्रा बुंथिदों इउपिपिएल राजखान्थि हान्जाया हारसिङैनो फैबाय थानाय जे समाव बिटिसि खौ खुंगोन होननानै गोख्रों दाबि खालामदों बिथां राजु नार्जारि बिथाङा इउपिपिएल हान्जाया एबार सिंगल हेन्डेडलि एबसुलुट मेजरिटि लानानै बिटिसि आवहाय सरकार दागोन बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव रायजो राजाफोरा गोजोनखौ मोनदांदों आरो गोबां रायजो राजाफोरानो बे समाव गावबा गावनि जौगाथायखौ मोनदांदों आरो जायनि थाखायनो बे समाव रायजो राजाफोरानो नाजादों रायजो राजाफोरानो बे समाव जुजिदों जे आरो रमद बर'खौ फिन आरो बिटिआर नि चिफ खालामनो थाखाय नाजादों बेनि थाखायनो गोबां गुबुन गुबुन जायगाफोराव लोब गुबुन गुबुन जायगानिफ्राय इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जानाय हाबाफारि बे हाबाफारिया सोलिबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों बे समाव बिथां राजु नार्जारिया गोख्रों दाबि खालामदों रायजो राजाफोरानो बे समाव प्रमद बर'खौ फिन आरोबाव बिटिआर नि चिफ खालामनो थाखाय नाजादों बेखायनो लोब हाबफैदों होननानै बाथ्रा बुंथिदों राजु नार्जारि बिथाङा प्रमद बर' सारखौ जोङो बिटिआर आव नैथि खेबनि थाखाय जोङो चिफ दिनै लुबैदों रायजो राजाफ्रा बिथाङानो चिफ जानो थांगासिनो दङ आरो बिथां राजु नार्जारि बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव सिगांनि सानाव जाखिनि थासारिमोन बे थासारिखौ नेवसिनानै बे समाव आथिखालनि प्रमद बर' बिथाङा गोबां बिथिंजों जौगानायनि थाखाय मोनफानि उनाव मोनफा खामानि मावगासिनो दं लाइमोनफोरनि थाखाय खामानि मावदों आइजोफोरनि थाखाय खामानि मावदों आरो गुबुन गुबुन समाव बिटिआर जौगाथायनि थाखाय खामानि मावगासिनो दं आरो मावबावनो दं होननानै बाथ्रा बुंथिदों इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा गोख्रों दाबि खालामदों जे फैबाय थानाय समाव हारसिङैनो इउपिपिएल राजखान्थि हान्जाया सरकार दागोना रोखा आरो प्रमद बर'आनो बिटिआर नि चिफ जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजु नार्जारि बिथाङा बिसायख'थिया जेब्लानो फोसावगोन अब्लानो इउपिपिएल हान्जाया एबार सिंगल हेन्डेडलि एबसुलुट मेजरिटि लानानै बिटिसि आवहाय सरकार दागोन आरो प्रमद बर' सारा फिन खनसेबाव चिफ जानो थांगासिनो दं रायजो राजाफोरनि थाखाय गोबां खामानि मावबावनांगौ दङ जिहेतु 5 बोसोराव जों सान्थिखौ गायसनबाय बे सान्थिखौ अराय गोजोर खालामनो जोंनि जे लामा दालांफोर जों जे लुदों बे लामा दालांफोरखौ आरो बांसिनै जाहाथे लुबावनो हायो बेनि थाखाय खामानि दङ लाइमोनफोरखौ जाहाथे साख्रि बाख्रि होनायजों लोगोसे गेलेनाय आयदायाव हारिमु आयदायाव सोलोंथाइ आयदायाव मोनफ्रोमबो बिथिङावनो जोङो जौगाहोलांनो हायो आरो बिथांमोननो जों मोजां मोनसे राहा लामा होनो हायो जायफोर बिथांमोना सिगां जोंनि एक्सट्रिमिस्ट अर्गेनाइजेसन्सफ्राव दंमोन थिउरिया हान्जाफ्राव दंमोन बे थिउरिया हान्जायाव थाबोनाय जे माने सारेन्डार मिलिटेन्टफोर दङ बिथांमोननो जोङो मोजां राहा लामा होनो हायो बिथांमोननो जिउ खांनायनि जाहाथे राहा होनो हायो बिनि थाखाय खामानि मावनांगौ आइजोफोरनि जौगानायनि थाखाय खामानि मावनांगौ गोबां दङ जों माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों आइजोनि सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000नि प्रथम किस्तिखौ जों होनो हादों बिनि अनगायैबो जों गोबां बिथांखिफोर अनसाय बिथांखियानो जा गियान सोरां बिथांखियानो जा गोबां बिथांखिफोर लानानै आइजोफोर आरो स्पेसियेलि फरायसुलिफोरखौ जोङो जौगाहोनो थाखाय हाबाफारि लाबोदों दा बेफोर माने जागायनाय हाबाफारिफोरखौ जाहाथे मोजां मोनसे शेप होनो हायो मोनसे मोजां कनक्लुजन हैनो हायो बेनि थाखाय प्रमद बर' सारखौ जोङो बिटिआर आव नैथि खेबनि थाखाय जोङो चिफ दिनै लुबैदों रायजो राजाफ्रा बिथाङानो चिफ जानो थांगासिनो दङ आरो बिथाङा जे सोरगिदिं मोजां हाबाफारिफोर लानानै जोंनि रायजो राजाफोरखौ मोजाङै जे सेवा खालामबाय बोसोरबानि थाखाय फिन खनसेबाव बिथांनो बोसोरबा होनानै बिथांनि सेवाखौ जों आदाय खालामनो लुबैदों आरो बिटिआर ओनसोलनि सोरगिदिं जौगानायनि थाखाय दिनै बिथाङा मोनसेल' मुं बेनो जाहैबाय प्रमद बर' 2025-26 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि थाखाय गोजोनथाव खौरां
क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला बेसिक कम्पिउटार एडुकेशन, इंलिश स्पीकिंग इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। आरो फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों लोगोसे योगानि खाबुबो दं। लोगोसे मोजां सुबिदा जानाय बादि हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेल थानायनिबो खाबु दं। बेनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ गोदानै मुं थिसनोब्ला थिथागुरि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6000853288 6000489621 आरो 9101008849 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।